हाय लोगोफोर दिनै सोरनिथिं अखा हालांखो नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाहरलाय माने जोंनिथिंबो अखाया बिराद सोगोमदोंमोन फुं समाव ओमफ्राय दा गैया माने हायासै दा दस्राथिं हालांबाय जानांगो बिराद गरम जादो थानो हायि जोंथिं आयु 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 बुंनांलासै आरो ओमफ्राय गोसोआव साननानै दुखु मोनलायलायदो सानफ्रामबो बेबायदि गरमाव सान्दुं गुसेयाव हाजिरा मावना जाग्राया माबायदि खस्थ' मावना जागासिनो दङ बिथांमोनासो मिथिसिगो आरो आयु दा बुंनांलासै आरो ओमफ्राय गरमखौनो माला थांगोन जाथारबाय आं ओमफ्राय नोंथांमोना एसे आन्दाज खालामना नायदोंना जोंनिया बे गरम बोथोराव एसेबां खरसा जायो आयु एसे आन्दाज खालामना नायलाय जों बे गरमनि थाखायनो हर सान फेन लाबाय थानांगो बेसे कारेन्ट बिल फैयो आरो लोगोसे जों गरमनि थाखायनो खर'आ गोलोमबाय थायो थाब थाबनो सानफ्रामबो खर' लोबनांगौ सेम्पुनि खरसा जायो आरो गरमनि थाखायनो दुगैबाय थानांगो साबोननि खरसा जायो आरो दुगैनाय लोगो लोगोनोथ' नोङो क्रिम लानांबाय थाव लानांबाय थावनि खरसा सेम्पुनि खरसा बुंनांलासो आरो क्रिमनि खरसा फारसेनिफ्राय खरसा आरो बे हर सान फेना बोरै गिदिंबाय थादो मानि थाखाय गिदिंदों सानफ्रामबो जोंनि कारेन्ट बिला ओरैबायदि बुरजा फैगासिनो दङ ओंखायनो बिराद खरसा जायो गरम बोथोराव ओंखायनो माला थांगोन जाथारबाय आं बे गरम बोथोरखौ हाथारलासो आं गरमखौनो ओमफ्राय दा आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय सोरनिथिं अखा हालांदो दा जाय अखा हालांदो बिथांमोना एसे थान्दा मोनबाय जानांगौ दा एसेबाबो जेनेबा दा जों ओरैबायदि थानो हायि जादों माने बाहेरावनो दसे खमायबो ओंखारना थानो हायि बायदि मोनो गरमानो ओरैबायदि खावना होनाय बायदि मोनो माने दैजोंनो सिग्लांजोबखायो मानसियानो ना जानो सुखुयो ना लोंनो सुखुयो ना माबा माबि मावनो दांनो सुखुयो एकदमबारे सुखुथारा जाथारदों माने गरमानो बांद्राय जाथारदो दा बेफोरबायदि एसेबां खरसा जायोब्ला दुर्गा फुजा सिजन मोनफायदो जोंहा दख'ना बायनांगौआ बोरै सेभिंसाव थांनांगौ जाखो जोंनिया फैसानि बेसेबां सानफ्रामबो बे कारेन्ट बिलनिफ्राय थाव साबोननिफ्राय जुदि खरसा जालाबाय थायोब्ला जों दख'नाखौ बोरै मोननांगौ ना लोगोफोर नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय सोरनिथिं अखा हालांदो